लोगोफोर जोंहानि मा होनो लोमनाय बेफोरो गासिबो रानबाय नाथाय दुखुनांथाव बाथ्राया बेनो दि दिनै आं नोंथांमोननो दिन्थिगोन नोंथांमोननियाव शेयार खालायगोन लामाफोरा गासिबो रानबायखौनो होनजायो नाथाय फोथारथिं नायहरोबा एसे दुखुनांथाव बेखौनो आं नोंथांमोननो दिन्थिनो थाखाय आं दा नाजादों नोंथांमोना आंजों लोगोसे नायलांफाबानो जाबाय बोरैहाय जाखो जोंहानि आबाद थिलिनि थाखाय फोनानै दोननाय खोथिया थिलि बेयो माबोरै जादों नोंथांमोना आंजों लोगोसे नायफालांबानो जाबाय दुखुनांथाव बाथ्रा गासैबो रानजोब्बायमोन नाथाय जोंहानि खोथिया गोबां दुखुनांथाव बाथ्रा फोजोबना लाखाबायमोन दा जों माखौ फोगोन सरकाराबो माला गुबुन जायगाथिं बेलकनायावबो माबा रानदो औगुरि रानदो फख्रिफार रानदो आरो इथिं हा दग्रा बालाबारि गासैयावबो रानजोबदो नाथाय जोंनि गामियाव जेबो गैया सरकारा जोंनि इलाकायाव जेबो नायफैयाखै लोमजोबनानै माबोरै बारिफोरा नाय जोंहानि बे हाखरफोराबो लोमदोंमोन नोंथांमोना नुदों मैया दाखालिनि भिडिअ नोंथांमोना नुदों नाथाय दिनै बे राननानै थांनायनि उनावबो दुखुनांथाव बाथ्राया बेनो दि जायखौ जों गायनानै मावै दाङै जायोमोन बे खोथिया दिनै मा जालांखो नायदो नोंथांमोना आंजों दै नुहुरनाय खोथियाखौ नुदोंना नोंथांमोना नाय दा जोंहा माखौ गायनानै माबोरै जाबावगोन बेनि थाखाय जिंगा जायाखै सरकाराबो जोंनि थाखाय नायगोना नाया नोंथांमोना हाजासे शेयार खालामबानो जाबाय जेन बेफोरनि माबा मोनसे राहा जेन सरकारा होयो जोंनो नायदो खोथिया माबोरै जाजोबफैनो दा जों माखौ गायबावगोन दा गासैखौबो फोनानै माइलिया जोबजोब्बाय बे जाबाय जोसामोन बे जाबाय मा होनो बाहादुरमोन इथिंगालाय गायनाया मा होनोमोन बेखौ मा होनोमोन आं एसे बावबाय मोनथाम जातनि खोथिया गायदोंमोन बे जोसा बे जाबाय बाहादुर बे जाबाय बेखौ मा होनोमोन बावबाय थायो आङो मोनथाम जातनि गायदोंमोन नायदों माबोरै जाजोबखो लोगोफोर जाहानि खोथिया धंख गासैबो दै बानाया लांजोब्बाय नाय बेजोंबो बैसानिया बैसानि बिदिनो धंख जाजोब्बाय बै बे एसे मोजां थादो थेवबो माबोरै मोजां जाबाय बेफोरो नायनि सेस गासैबो जोबस्रांलांजोब्बाय दै बानाया लाना थांजोब्बाय लोगोफोर अननानै हाजासे शेयार खालाय जेन मा होनो जाय बिथांमोना आबादनि थाखाय गिदिर गोलावफोरा नायो बिसिनिसिम जेन सहैयो बेनि थाखाय नोंथांमोना शेयार खालायबानो जाबाय अननानै जुदि चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालाम बिदिनो गोदान भिडिअ नायनो थाखाय बेसे दुखुनांथाव बाथ्रा नोंथांमोना साननानै नाय जोंहाय बे आबाद मावनो होननानै लानाय गासैबो फैना जाजोबनाय बायदि जालांबाय नै दा जों दा अबाव मोनबावगोन बेबायदि मानि गासैबो सेस नायदो बेफोरखौ गायजाबावगोन ना बेफोरो जाबावगोन ना जेबो आखा गैला बेफोरो गासैबो जोबस्रांलांजोब्बाय लोगोफोर भिडिअखौ जोबजासिम नायनो थाखाय हाजासे साबायखर थाबाय आरोबाव खेबसे फिन बुंबावदों आं नोंथांमोना जेन बे भिडिअखौ हाजासे शेयार खालाय थेंक इउ गाइस